Daisy? Ai, Daisy? नों रायलाया? Ai Daisy? आंखौ खनसे नाय। बा Daisy? खोनादोंना नों? Daisy? मानो जेबो बुङा? मानो खनसेबो रायलाया? Daisy? Daisy? बा बिमाखौबो नों माथो होलायला? नायलाय रायलायबावलाया? Daisy? Daisy? आं नोंजों फंसे बाथ्रा रायलायनो फैदों। फंसे माने माखासे सुखु दुखु नोंनि खबर लानो फैदों। नों रायलायाब्लालाय आंलाय नोंजों बोरै नोंनि सुखु दुखुखौ सोंनांगौ जाखो, नोंजों रायलायनांगौ जाखो? सोरबा फिसाजोआनो गावनि बिमाखौनो बिदि बोराबनानै थायो नामा? जाम्बि जाम्बिलाय। नै दैजे खोनासंलाय आइ। खोनागासिनो आङो, खोनागासिनो। मा बुंनांगौ बुंबाय थाना। नों गाबज्रिनायाव फंसेनि औ मा ए नोंगौ ओं ओइदि होनबाय थाबाल' मा नोंजों रायलायनाय जायो? माबाफोर बुंनो गोसो जादों बुंब्लानोथ' जाबाय दा। आं खोनागासिनो, खोनासंगासिनो आङो। बुं मा बुंनो? एथ'ग्राब गोदै गाबज्रिबाय थानो नाङा आंखौ। हाबाब मानोथो एथ'ग्राब रागा आइ? हामा आइ, बेबायदि बैसोआबो एथ'ग्राब रागा खरा जायो नामा? नोंखौलाय सोर हौवायालाय लांनांगौ जाखो नों बेबायदि रागा खरा दिन्थिब्ला? हारे आंजों मा रायलायनो फैदों बेखौ बुंना। मा हौवा सुवानि खोथा थांलाय लांखो बेलाय? दिनै गावनि जिउआनो सान्थि गैया, दिनै गावनो बबेयाव थागोन स्थायी मोनसे न' गैया, हौवानि खोथासो फैदों। अ नोंसोरो माने आंखौ हौवानो हरनो लुबैबायानो? दिनै आंखौ जोनोम होनानै नोंसोर आंनो मा जिन्दागि होदों बेखौ सानग्रोदो नोंसोरो। नोंसोर आंनो मा भबिष्यत होदों? नोंसोर आंनो मा आवथायना होनो हादों? बेफोरखौ सानालासे हौवानि खोथाखौसो साननो फैदों। बुं मा खोथा रायलायनो फैदों? नोंसोरनि थाखाय आंनि जिउ सान्थि गैला, आं हां खनसे लानोबो गोजोन गैला आंनि जिउआ। नोंसोरनि थाखाय मा खोथा बुंनो फैदों बुं जलदि। बायदि खोथाफोरखौ लांबाय थानो नाङा। मिथिगौ आइ, गोरोन्थि जाबाय जोंनि। नों दा सिख्ला बैसो नालाय नों जेबो मिथिया। जों हाबा जानाय मानसि, न'खर गोनां मानसि। मालाबा हौवाफोरजों एसे एनै नांलाय खमलाय जायो, मालाबा बिजावजालिफोरजों एसे एनै हेगायनाय जायो, मालाबा बिखुनजोफोरजों नायलायनो बानाय एसे एनै जायो। जों दिनै बाला गुदुङाव आगान होनायखायनो जों मिथिगौ संसार जानाया मा। मानो थाखाय नांलायनाय जायो, मानि थाखाय एना एनि जायो, मानो थाखाय हौवा हिन्जाव दसे बेफोरबायदि जायो, बेखौ जोंसो मिथिगौ। मानोना जोंहा टेनसन दं। जोंनि टेनसनाव नों बेफोरबायदि गावखौ आत्मा हत्या खालामना लानो हास्थायनाया मोजां जायाखै। माबोरै जाखो बेलाय? बिमा बिफानि सायावसो फिसाफोरा गासैबो भरसा खालामनानै थांनानै थायो। बिमा बिफायासो जोनोम होदों जेब्ला बिमा बिफानि आसायाव थांनानै थायो जों। नोंसोर नङाब्ला जों माबोरै थांनानै थानो? नोंसोरथ' नोंसोरसै आरो मा बुंबावनो आं? गोजोननायानो गैला न'खराव। सान्थि बोथिसेबो ओंखाम मोनजाला बे न'खराव। बायो आं बेफोरबायदि न'खराव थानो। दे एबारनिफ्राय गासैबो थिग जाजोबसिगोन आइ। नों दा बे साननैसो फरायनायफोरा माबायदि जादों? फरायनाय? सोर फरायदों? आं? आं लेखा फरायदोंमोन ना? औ आं फरायगासिनोमोन। नङा माथो बावदोंसो आं। नाथाय बिमा बिफाया कि सासे फिसाजो फरायबाय थानाय समाव बेफोरबायदि खारब्रम खारस्रम नांलाय खमलाय जानानै दिन्थिबाय थायो। नोंसोर बेफोरबायदि हौवा हिन्जाव बिमा बिफायानो गोजोननाय गैयाब्ला बिमायाबो जौ लोंनानै गोलैनानै थायो, बिफायाबो जौ लोंनानै गोलैनानै थायो। बेबायदिब्ला सोर फिसाया फरायनो गोसो जागोन देलाय? गैला, आं फरायनो हाला। नोंसोरनि बेफोरबायदि अबस्थाखौ नुनानै आंनि एसे थांखि सिमां थानायाबो बायफ्लेजोब्बाय। आं दा फरायनो हाला, आं फरायनो हाला आङो। मालायफोरनि बिमा बिफाया फिसाजो फिसालाफोरखौ फुङाव फोजादों, मोखां सुहोदों, साहा दै लोंहोदों, टिउसन थाङोबा टिउसन दोनहैदों, नङाब्ला न'आवनो फरायहोदों, टाइम मथे जाहो लोंहो स्कुल कलेजाव थिनहरदों। नोंसोरो मा मावदों आंनि थाखाय? नोंसोरो आंनो मा फोरोंदों? अखा नायब्लानो जौ लोंनानै लामा सामा सैमाफोरजों बुद्रुना थाजानाय बेखौसो फोरोंदों नों आंनो। नोंसोरबो आंखौ जौ लोंनानै गिदिं थानायखौसो लुबैदों। सेंग्राफोरजों आंगा जांगा सिनायै मानसिफोरजोंबो बाइकआव थांनानै फै सेंग्राफोरजों रं तामसा खालामहैनोसो फोरोंदों नोंसोर आंनो। आरो बिफायाथ' बिफा, सानसेखालिथ' गावजोंनो आंखौ लोंफानोसो लिंबावबाय। बेबायदि बिफाखौ मा बिफा होननानै बुंगोन? मानसि होनगोन ना जुनार होनगोन? आंनि लोगोफोरनि बिमा बिफाफोरा माबायदि मिथिगौ नोङो? नोंसोरथ' मिथिनाय नङा, मानोना नोंसोरनाव मोजां सिन्थायानो गैयाना। मोजां सिन्था नोंसोर माब्लाबाबो खालामनाय नङा। आयै बुंनो थाङोब्लाथ' जोंहा जोबोर धोनि। आफाया साख्रि मावो, आबौनि पेन्सन मोनबाय थायो, आरो दाउ अमा मोसौ बायदि फिसिनायाथ' बादानो। जोंहाथ' बहुद माहाजोन। जोंनिया थाखा फैसानि सिन्थायानो गैया जागौ।
नांलाय खमलायनायनि सिन्तायानो गैया जानांगौमोन। नाथाय आंनि लोगोफोरनि बिमा बिफाफोरा सानसे हाजिरा मावाब्लानो फिसाजोखौ फोरोंनो हायै अबस्था, सानसे हाजिरा मावाब्लानो बिसोरो ओंखाम मोनजायै बायदि अबस्था। आंनि लोगो सासे बिफा दं, सान्दुं अखा बियो सिनायला, मोजां खामानि लेथ्रा खामानि बियो मुगैनो रोंला, मेंनाय देहा गैला बिनियाव फिसाजोनि थाखाय। ओरैबायदि सानसे मावाब्लानो बिसोरा माइरं मोनजायै बायदि अबस्थानि मानसि बिसोरो। आरो मिथिगौ, बिमाया जौ फाननानै न'खर सलायो। बिफानि हाजिरा मावनाया फिसाजोनि फरायनायाव, फिसाजोनि टिउसनाव, फिसाजोनि गाननाय जोमनायाव, आरो बिमानि जौ फाननाया न'खरनि थाइसे थाइनै थाव संख्रि फानलु खरसनि। दिनै बिसोरबायदि जौ फाननानै जाग्रा मानसि, हाजिरा मावनानै जाग्रा मानसिनि न'खरानो गोजोनब्ला दिनै जोंनि साख्रि थानाय न'खरा मानो गोजोन गैया आयै? जौ फाननानै जानाय फिसाजोनि जिउआनो सान्थिब्ला आंनि जिउआ दिनै मानो सान्थि नङा आयै? आरो बिसोरो ओरैबायदि बिमा बिफा, आखायाव फैसा गैयाब्लाबो, न'खराव नांलाय खमलाय हौवा हिन्जावनि गावसोरनि गेजेराव जाब्लाबो फिसाजोनि सिगाङाव मालाबाबो बिसोरो बुङा। दिनै थाखा फैसानि खोथा रायलाया। थाखा फैसा गैया मा जाबावगोन, बिदि खालामनांगौमोन, थाखा फैसा गैयिनि थाखायनो हाया होननानै बिसोरो माब्लाबाबो थाखा फैसानि सिन्ताखौ फिसाजोनि खोमायाव सोआ। मानो होनोब्ला थाखा फैसानि सिन्ताखौ फिसाजोनि खोमायाव हाबोब्ला बिनि फरायफुनाय टाइमनि जि नलेज बे गाज्रि जागोन होननानै बिसोरो मालाबाबो थाखा फैसानि खोथाखौ फिसाजोनि खोमायाव सोआ। मिथिगौ आयै, हौवा हिन्जावनि गेजेराव नांलाय खमलाय जायो, बिसोरहाबोथ' जायो नांलाय खमलाय, थेवबो बिसोरो फिसाजो खोनालायजासे फिसाजोनि सिगाङाव मालाबाबो नांलाया। नांलाय खमलाय जादोंब्लाबो फिसाजोखौ नुदोंब्लाथाय बिसोरो सिरि थायो। आरो बिसोरो ओरैबायदि माने नांलायै बायदि ओरैबायदि गोरोबनोबो हायो फिसाजोनि सिगाङाव। बेफोरबायदिसो जानांगौ सासे बिमा आरो बिफाया सासे फिसाजोखौ, सासे फिसालाखौ जोनोम होदोंब्ला जोनोम होनानै बेखौ माबोरै मानसि खालामनो हागोन, बेनो माबायदि हिक्का होनो हागोन, बेखौसो साननांगौ नोंसोर सिन्ताया दा। नाथाय नोंसोरखौथ' मा होनबावनो, बुजायब्लाबो मा बुजायाब्लाबो मा। दा आं नोंसोरखौ बुजायलायनो गोनां जानो नाङामोन, नोंसोरसो आंखौ बुजायनो गोनां जानांगौमोन। मानोना आं नोंसोरनि बिमा बिफा नङा, नोंसोरसो आंनि बिमा बिफा, आं नोंसोरनि फिसासो, नोंसोरसो आंखौ बुजायनो नांगौमोन। नाथाय नोंसोरथ' उल्था, आंसो नोंसोरखौ बुजायनो गोनां जायो। बुजायसेयावबो जुदि मानिब्लाथ' बेलेग खोथा, बेखौबोथ' मानिया नोंसोरो। आयै, आं फरायनो हाला आङो, आंनि मेलेमाव फरायनायनि मेलेम गैला। आफानो खोन्थानानै हो आं फरायला होननानै। नोंसोर मा खालाम, बुयो ना रायो राय, आं थेवबो फरायला। नोंसोरनि बेफोरबायदि असान्तिखौ नायनानै आं फरायनो हाला। दाबायदियाव गामिनि सोरबाफोर गोजान जायगायाव खामानि मावनो थाङोब्ला खामानिसो मावनो थांफासिगौमोन आं। खोनाबाय आयै, आं फरायला दे, आं फरायला। इसा गाबज्रि हरदो। दाउखा जाफुं। माथो नै फै माथो लामायाव थाखो, फैनो सिङाव। जिरायबाय थाला खोमा दाउखा, जों जाफुंखौसो लांनो फैदों। जाफुंखौ लांनो? औ, जों जाफुंखौ लांनो फैदों दाउखा। जाफुङा दङ ना? दङ दंनायालाय, नाथाय जाफुंखौ लांनानै। जाफुंखौ न'आव लांनानै मा गिदों नामा माबा मोनसे खालामगोन साननानै? जों जेबो खालामा, जों जाफुंखौ न'आवनो दोननोसै। दे, नोंसोर मोजाङैनो मोजां लांनानै मोजाङैनो दोनहैयोब्लाथ' गथ'आबो मोजां मोनगोन। गथ'आथ' नोंसोरजोंनो लोगोसे जेब्लायबो थानो हास्थायनानै दङ। नाथाय दसेल' मोजां जाफ्लानानै आरो साननैसोनि उनावनो नोंसोर फिसा सिखा रुवाजों लानानै हेमालि दा खालाम, बुंखाबाय। बेफोरबायदि जेबो जानाय नंला दे दाउखा, बोरोथो जाफुङा। र' आं गाबज्रि हरनि। जाफुं, नै नोंनि आइमोन फैदों। दासो ओंखाम जाखांदों गथ'आ। नै जाफुं, नोंखौ नोंनि आइजों नोंनि आफाजों लांनो फैदों, नों थांदो। आंखौ लांनो फैदों? औ आफा, फै, नोंखौ लांनोसै न'आव। नों न'आवनो थानो हासिगोन जोंजोंनो। दे, लांबानो जाबाय। फैदो थांनोसै आफा। गोजोननाय थाबाय दाउखा, आंनि फिसाखौ गावनि फिसा बायदि बजबनानै लानायनि थाखाय। जेबो नङा दे, जेबो मान होनांगौ गैया। जाफुङाल' मोजाङैनो आलो गोजोनैल' थानो हाथों, आंनिफ्रायबो बेखौनो हास्थायनाय। थांदो आफा दे। फैदो आफा थांनोसै। थादो दाउखा, आइ न'आव दंफैयो जोंहानाव, बे हारसिं दङ, नङाब्लाथ' आङो जिरायलांगौमोन, गाज्रि दामोनसै दे।